खुलुमबाय लोगोफोर, वेलकाम बैक टू आवर चैनल। ओके, नोंथांमोना माब्लाबा सानफेरदोंना जुदि जोङो बे बुहुमखौ जावफ्लंनानै नायोब्ला माबायदि नुजागोन बा जों बे बुहुमखौ जावफ्लंनो हागोन ना हाया? ओके, जों नैबे भिडिअनि गेजेरजों मिन्थिनो मोनगोन जे मानसिया 55 निजुत गोजौ मार्ससिम थांनो हादोंब्ला बे गाहायाव 12,740 किल'मिटार गोजान जों मानो थांनो हाया? नंगौना नङा? बेबायदि नोंथांमोना माब्लाबा सानफेरदों नामा? ओके, जों बे भिडिअनि गेजेरजों मिन्थिनो मोनगोन जे मानसिया बेसे गोथौ जावनानै रेकर्ड खालामनो हाखो जे इसेबां गोथौ बुहुमखौ जावोब्ला इसेबां गोथौआव बेसेबां गोथौआव माबायदि जों नुनो मोनगोन। ओके, जों नैबे भिडिअनि गेजेरजों मिन्थिनो मोनगोन। वेल, नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलां, अब्लानो जों गासैखौबो मिन्थिलांजोबगोन। जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै ला, मानोना आं बेबायदि गोदान भिडिअफोर लानानै फैबाय थायो। ओके, लेट्स बिगिन। नोंथाङा माब्लाबा सानफेरदोंना जुदि जों बुहुमखौ फारसेनिफ्राय गुबुन फारसेजों जावफ्लंना नायोब्ला माबायदि नुनो मोनगोन? हमनानै लादो साइन्सआव जुदि बेफोरबायदि टेक्न'लजि दं आरो बेफोरबायदि टेक्न'लजिजों जोङो जुदि इन्डिया एबा पाकिस्ताननि हायाव जोङो ओरैबायदि गोथौ गुदुं जावोब्ला जे बुहुमनि बेराफारसेजों ओंखारहैनो हानाय। नोंथांमोना बेखौ खोनायोब्ला आसरित मोनगोन जे बे गुदुङा सिदा मेक्सिक'निफ्राय लानानै आर्जेन्टिनासिम ओंखारहैगोन आरो बे गुदुङा लगभग 12,740 किल'मिटार गोथौ जागोन। गोबां सान्थौफोरनि गोसोआव बेफोरबायदि सोंलुआ सोमजिखाङो जानो हागौ। जुदि जों मानसिया 55 निजुत गोजौ मार्ससिम थांनो हायोब्ला जोङो 12,740 किल'मिटार गोथौ जों मानो गुदुं खालामनो हाया? दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिन्थिनो मोनगोन कि साइन्स एन्ड टेक्न'लजिजों मानसिफ्रा बेसे गोथौ गुदुं खालामना नायनो हागोन। बुहुमनि सिङाव मा जिनिस दं जे गेदेरनिफ्राय गेदेरसिन ट्रिलिं रेटखौबो गाज्रि खालामनो हायो? बुहुम सारफेसनिफ्राय जों जावनायखौ स्टार्ट खालामब्ला 6 फिटसिम बियो नर्माल हाखौ नुनो मोनो। बिनिफ्राय एसे बारायनानै 13 फिटसिमाव इजिप्टनि 3000 बोसोरनि सिगां टुटनखामुननि बिमा आरो बेयावनि बेसेन गोसा मुवाफोर मोनो। बेनिफ्राय बारायनानै 20 फिटसिम गोथौआव ओरैबायदि पइन्ट मोन्दोंमोन जेराव हाजों मिलायना थानाय लहाफोरखौ बोखांनो हायो। आरो बेनिफ्राय फोथौनानै 40 फिटसिम गोथौआव नाइल क्रकडाइलनि दन्दर। बे दन्दरा माबा मोनसे जुनारा बानायना दोननाय जोबोर गोथौ दन्दर। बेनिफ्राय फोथौनानै 65 फिटआव फ्रान्सनि सोहोर पेरिसनि सिङाव पेरिस केटेबम्ब दं, जेराव 100 बोसोर सिगां 7 लाख मानसिफोरखौ सोनानै दोननाय जादोंमोन। बे दन्दरखौ सिङावनि दरजा मोखां बुंनाय जायो आरो बेयाव हाबनायखौ इलिगेल हमनाय जायो। बेनिफ्राय आरो फोथौनानै 170 फिटआव बुहुमनि बयनिख्रुइबो गोथौसिन सुइमिं पुल बानायनाय जादोंमोन। बेखौ दुबाइयाव दिप डाइभ मुङै मिन्थिजायो। बेयाव 15 कौटि लिटार दै दङ। बुहुमनि 328 फिट गोथौआव ओरैबायदि पइन्ट दं जेराव निउक्लियार वेस्टखौ फबनानै दोननाय जादों। बेनिफ्राय आरो एसे फोथौनानै 346 फिट गोथौआव बुहुमनि बयनिख्रुइ गोथौसिन मेट्र' स्टेशन दं। बे मेट्र' स्टेशना इउक्रेननि किभआव बानायनाय जादों। बे मेट्र' स्टेशना एसेबां गोथौआव जे बेयाव सौहैनो थाखाय गोबां एलिभेटर्सफोर बाहायनो गोनां जायो। बुहुमनि 400 फिट गोथौआव ओरैबायदि जायगा मोनदों जेराव बुहुमनि गोलावसिन रोदाफोरखौ नुनो मोननाय जादों। बियो आफ्रिकानि फिग बिफांनि रोदाफोर, जेराव बेखौ नुनानै गोबां मानसिफ्रा सोमोनांनो हमदों। 720 फिट गोथौआव बुहुमनि बयनिख्रुइबो गोथौसिन दैनि मिरु मोननाय जादों। बे दैयाबो आफ्रिकायावनो कंग' रिभार होननानै मिन्थिजायो। मानसिफ्रा फोथौनायखौ बेयावनो आरो थाथ'नानै थायाखै। 790 फिट गोथौआव बुहुमनि बयनिख्रुइबो गोथौसिन ट्रेन टानेल दं। बे टानेलखौ जापानाव सिकान टानेल होननानै मिन्थिजायो। बियो जापाननि मोननै आइलेन्डखौ कानेक्ट खालामनायाव बे टानेला बुहुमनि गेजेर मिरुनिफ्रायबो गोथौसिनाव बानायनाय जादों। नाथाय बिनिख्रुइबो गोथौसिन 940 फिट गोथौआव बुहुमनि बयनिख्रुइबो गोथौसिन रड टानेल बानायनाय जादोंमोन। नाथाय बेखौ 2019आव बे रेकर्डखौबो सिफायबावो। बे टानेलनि 18 फिट फोथौबावनानै रगालेन्डआव राय पास मुङै मोनसे टानेल बानायबावो, जाय टानेला बुहुमनि 958 फिट गोथौआव। नोंथाङा मिथिगौना बुहुमनि 1000 फिट गोथौआव सोरबा सासे मानसिया थाखोमानानै थायोब्लाबो निउक्लियार मिसाइलनिफ्राय बारग'नो हाया। B-82 निउक्लियार वारहेड बियो
ओरैबायदि बानायजादों जुदि बियो मोनसे जायगायाव गोग्लैयोब्ला 1000 फिट गोथौसिम बियो दंस' खालामनायनि गोहो दं। बेनिखायनो बिनिख्रुइबो थौसिन 1286 फिट गोथौआव ओरैबायदि पइन्ट दं जायहा दुनियानि बयनिख्रुइबो गोथौसिन दैखर दं। बियो आखाइजों खुरजानाय जादोंमोन। बे दैखरा इंलेन्डनि उदिंडेनआव मोनसे हस्पिटालनि सेराव दं जायखौ 1862 मायथाइयाव 4 बोसोर बाहायनानै खुरनाय जादोंमोन। बुहुमनि 1980 फिट गोथौआव ओरैबायदि पइन्ट दं जेराव बुहुमनि बयनिख्रुइबो गोथौसिन भार्टिकेल केप। बे भार्टिकेल केपआ साइबेरियायाव दं। जुदि सोरबा मानसिया बे केपआव गोग्लैलाङोब्ला बियो चाइनायाव थानाय सांघाई टावारनिफ्राय गोग्लैनाय बायदि जागोन। बेनिख्रुइबो गोथौसिन 23 फिट गोथौआव मिलाननि 33 खैला जावग्राफोर फुरा 69 डेज मोनजाया मोनलोङा रसा थानांनाय। आरो बिनिख्रुइबो थौसिन 3180 फिट गोथौआव ओरैबायदि जायगा जाय जायगानिफ्राय अख्रांखौ क्लियारलि नुहरनो हायो। बियो बिंगामनि कपार माइनाव दं जाय हाखरा बुहुमनि बयनिख्रुइबो गोजौसिन बिल्डिंनिफ्रायबो गोथौसिन जागोन। मानसिनि हानि सिङाव थांनाया बे रेकर्डखौबो आरो सिफायबावबाय। बुहुमनि 5387 फिट गोथौ बुहुमनि बयनिख्रुइबो गोथौसिन दैनि मिरु मोननाय जादों। बे दैखौ रासियायाव बाइकेल नामै मिन्थिजायो। बेनिख्रुइबो गोथौसिन 6000 फिट गोथौ ग्रेन्ड केनियननि मिरु मोननाय जादों। नाथाय मानसिफ्रा बेनिख्रुइबो बांसिन थांबावबाय। कानाडानि सागबारि सिटीआव 6250 फिट गोथौआव बुहुमनि बयनिख्रुइबो गोथौसिन मिउजिकेल कनसार्ट जादोंमोन। 7 मार्च 2020 मायथाइयाव सार बटम बयसआ क्रिटन माइनआव थांनानै खालामहैदोंमोन। मानसिनि सौसिलांनाया बेनिख्रुइबो गोबां गोथौसिनाव 7200 फिट गोथौ। बे केपआ जर्जियायाव दं। नाथाय सोमोनांथाव बाथ्राया बेसो दि मानसिया बेनिख्रुइबो गोथौसिन थांनायाव जाफुंसारनो हाबाय। 10300 फिट गोथौआव आफ्रिकानि मब खचं माइनसार मोननाय जायो। बिनि गाहायाव थांनो थाखाय लिफ्ट होनाय जायो आरो बैनि गाहाय मिरुसिम सौहैनो थाखाय 4 मिनिट 30 सेकेन्ड सम नाङो। बियो ओरैबायदि गोथौ जे बियाव सोरबा गोग्लैलाङोब्ला मिरुसिम मोननाय समावनो 25 सेकेन्ड सम बिनिख्रुइ आरो थांबावनानै माने 13120 फिट गोथौआव बुहुमनि बयनिख्रुइबो गोथौसिन गल्ड माइन दं। बे गुदुङा आफ्रिकायावनो दं। बे गुदुंसिम थांनो थाखाय फुरा 1 घन्टा लायो आरो बेयावनि टेम्पारेचारआ सिङाव 66 डिग्री सेल्सियास जायो। आरो बिनिफ्राय 29000 गोथौआ जेसेबां गोथौ बियो माउन्ट एभारेस्टनि जौथाइजों समान बुंजायो। आरो 38000 फुट गोथौआ जेसेबां एयारलाइना गोजौआव बिरो एसेबांनो। नाथाय नोंथाङा फोथायनाय नङा जे मानसिया बेनिख्रुइबो थौसिन बुहुम सिङाव गुदुं खालामनो हाबाय। नोंथाङा थिगखौनो खोनादों। 40230 फिट गोथौआव मानसिया बानायनाय बयनिख्रुइबो गोथौसिन बटम मोननाय जायो जायखौ खोला सुपार डीप बर हल मुङै मिन्थिजायो। बे बटमखौ 1979 मायथाइयाव रासियाया खालामदोंमोन आरो बिसोरनि मिशनआ जाहैबाय बुहुमनि गेजेर। नाथाय 9 बोसोर ट्रेनिंनि उनाव ओरैबायदि पइन्ट मोनहैदोंमोन जेराव सिङाव टेम्पारेचारआ 180 डिग्री जानायनि थाखाय ट्रिलिं मेसिनआ सौसिलांनो पसिबल जायाखिसै। नाथाय नोंथाङा फोथायगोना बे रेकर्डखौबो मानसिया सिफायनानै सौसिलांनो हाबावबाय। 2008 मायथाइयाव काटारनि मोनसे अइल कम्पानिया 40318 फिट गोथौ जावनानै बुहुमनि गासै रेकर्डखौनो सिफायबाव। बैनो जादों अल शाहिन अइल फिल्ड जायहा बुहुमनि बयनिख्रुइबो गोथौसिन जावनानै वर्ल्ड रेकर्ड खालामो। बै रेकर्डखौ दासिम रावबो सिफायनो हायाखै। जुदि बिनि गोथौथिखौ जों आन्दाज लायोब्ला बै अख्रांनिफ्राय जेसेबां बुहुमखौ नुहुरो बेबादिनो। लगभग बुहुमनि मिरुआ 6371 किल'मिटार गोथौ। नाथाय दासिमाव मानसिया लगभग 12 किल'मिटारल' जावनो हानाय। थामहिनबा जों नायनो हायो दुबाइआ जुदि बुहुमनि सा मिरुब्ला 6371 किल'मिटार, नर्थ करियाया बुहुमनि मिरु। नाथाय मानसिया दासिमाव बेसे गोथौ जावनो हादों नोंथाङा सावगारियाव नुनाय बायदिल'। अके लोगोफोर, दिनैनि थाखाय बेखिनियानो। जुदि नोंथाङा मोजां मोनोब्ला जोंनि चेनेलखौ
सापर्ट खालामदो। चेनेला गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होदो आरो बेल आइकनखौबो थुनानै होदो जाहाथे आं जेब्लानो भिडिअखौ आपल'ड खालामो नोंथां बयनिख्रुइबो सिगां नायनो मोननायफोरबायदि। थ' लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै लाइक खालामदो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो। अके फर नाउ बाय बाय थेंक इउ।